मा होनो जिरा राइस लोगोफोर दाल मखनि रोटि चिकेन करि ओमफ्राय मा होनो साहि पनिर आरो बे साहि पनिरा गोथाव जाथारो लोगोफोर ओमफ्राय सालादबो थाबावबाय पापड़ थाबावबाय ओमफ्राय जोबनायाव बेसेबां जाखो रसमलाइनि आरो बेसेबां आइटेम जाखो बैयाव 11टा जाबाय जौजों 11टा आइटेम ओमफ्राय बिनिया जाहैबाय ओमफ्राय रुटिजों ओंखामजों जानाय इसोरो गासै 7टा आइटेम आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो जेनेबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं दायो न' सिबगासिनो लोगोफोर दैयानो फैयाखै मैयाबो फैयाखै आरोना ओमफ्राय दिनैबो गैया फैयाखैनो आंना द्राम फिसायावल' द्रामसेबो गैबावला आरोना ओमफ्राय बाथरुमाव बाल्थिंसे दंबावो ओमफ्राय लोगोफोर पार्टि जेनेबा जोंहा दिनै पार्टि होगोन नालाय ओरैनो खोन्थाबाय आरोना ओमफ्राय मा होनो ओरैबायदि माल लाबोदोंमोन ना आरोना आं गोसोआवनो फैयासै भिडिअ बानायनो बख'दोंमोन आरोना बोराया दिनै लोगोफोर ओरै न'खौ सिबबोजोब्बाय आंनि फिसालाया होमबा दाखोरा नै मा होनो आरोना बेगखौ एसे लामस्रांफिनबाय आङो गावहासो सिबथारनोसै नोलायनो सर ओमफ्राय बे बेगा मैया बोराया मा होनो उन्दुनो थुफ्ला थुफ्लि लांनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हजोंहाय उन्दुबोआसै जायगा गैयामोननो न'आवनो उन्दुफैदों आरो मोनखांलायबाय बुरैना खुनुरुखुम जेने थेने आरोखि दालि ओमफ्राय मायो बिन्स आलु टमेट' भाजा आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनखांबाय आरोना लोगोफोर खुनुरुखुम ओमफ्राय नैबे जिराखौ सुनानै फोरानबाय आङो माबा हा जाजोबदोंमोन गरम आरोना दिनै साननै जाबाय दिनैजों माने साननै जाखांबाय आरो मैया सानसे दाख्लै सानसे ओमफ्राय दिनैजों सानथाम जासिगोन आरो एसे गरम मोन्दों आरो गरमथार नङा आरोना ओरैनो एसे गोजांज्रुज्रुनिफ्राय एसे बांसिन आरोना सान्दुंआबो एसे गोरा माने सानथ' फैयामोन ओमफ्राय माब्रैबा गुदुं आरोना लोगोफोर साननै जाबाय खम्बल जोमैया आङो दाख्लैबो जोमाखै मैयाबो जोमाखै ओमफ्राय फांखाखौ फुल होनांदों आरोना ओमफ्राय दिनै हाफ दे गथ'आबो फैबाय दिनै इंलिस दंमोन लोगोफोर मोनसे 1 नाम्बारनि लिरबोआखैनो ओमफ्राय बिनिफ्रायबोथ' माइनास जाखागोन नालाय दानख'खानांगोन बिनिफ्रायबो ओमफ्राय दायो दुगैग्रोनानै लानोसै आरोना आङो दै हाजारखि गरमानो जाथों दै गुसुजों दुगैनो हाया बादावलायो आरोना बादावलायो बेखायनो आं दै गुदुं खालामबाय दुंबाय आरोना दैयाबो आं दुगैग्रोनोसै ओमफ्राय जोङो बिमा फिसा दुगैखांबाय आरोना जि उन्दुनो ओंखारदों लोगोफोर मानोबा दलद थाबाय नालाय आयु बाबायानो फैयासै ओंखाम जानो उखैबायमोन ओमफ्राय बे गथ'आबो 6थायावनो सिखारदों आरोना ओमफ्राय नायदो बिमाफोरा मा सहायनांगौ नैबे प्रानिफोरा माबायदि अबस्था बानायो आरोना दे खानाया मासाज खालाम दे खानजं लानानै खानफै दे माबे ओमफ्राय नै मालाय हारसिंसो उन्दुयोनो आरो लोगोफोर हारसिंनो उन्दुबाय बे उन्दुयोनो नोङो थब गोलैबोखाबाय बिसिनानिफ्रायनो बरफ गैया नालाय टमेट'खौनो होबाय आरो फ्रिजआव दोननाय गुसु नालाय बुनाय नङा बुवा मोनायावबो गोलैबाय खर'जों जिलायबाय फिसानो हारसिं उन्दुबावगोन हारसिं इयावथ' मा होनबावगोन उन्दुलानो बेयाव मांकि जादोंमोन आरोना माबादोंमोन मा होनो हैलां मैलां जादोंमोन खोमा आरो बारदिंख्लायदोंमोन आरो बेयाव बे थाल्ला गाबोनानै नै इयाव थांनांबाय आरो ओमफ्राय खर'आ दोलाबाय आरोना जिबाय एसे मा होनो आरो दुगामाराखौ लोगोफोर दिनै बोरायनि पार्टि नालाय ओमफ्राय जोंनोबो ओंखाम ओंख्रि हरगोन आरो ओमफ्राय टिफिन रेडि खालामखाबाय मा आइटेम होनदोंमोनथाय
रिहार्सेल खालामदों लोगोफोर जाबायबो जाबाय ओमफ्राय लोगोफोर बोराया बेसेबां मा होनो पार्टियाव बेसेबां जायो मा जायो एसे लिस्ट लालायबाय आरोखि आङो दा ओमफ्राय माबा जासिगोन बिसोर फार्स्टआवनो जुइस लोंग्राफ्रा लोंसिगोन ओमफ्राय बै जुइसखौबो लोंसिगोन लोंग्राफ्रा बियार लोंसिगोन ना होमबा जायहा जेसेबां हागौ एसेबां लोंसिगोन आरोना पार्टि नालाय ओमफ्राय आङो एसे जानाय लोंनायनि आइटेमफोरखौ बुंनानै होनसै आरोना नोंथांमोननो फार्स्टआवनो चिलि पक'रा मुंगफालि बयल चाना बयल एग बयल ओमफ्राय चिकेन पक'रा पनीर टिक्का ओमफ्राय काजु बादाम वेज सालाद आरोना ओमफ्राय फ्रुइट सालाद मक्का बयल माने जुखाम बयल आरोना ओमफ्राय फिश फ्राय ना फ्राय ओमफ्राय डिनाराव आरो ओंखामजों अबे उदैयाव जाबावगोन ना ओमफ्राय एफा बुरजा माबाखौनो जाखाबाय बिसोरो ओमफ्राय रटियाथ' थासिगोन ओमफ्राय जिरा राइसनो दाल माखनिनो ओमफ्राय चिकेन कारिनो ओमफ्राय बे मा चाय पनिरनो आरो चाहि पनिर होननायफ्रा जादोंना जायाखै ओमफ्राय पापर सालाद थाहैबावबाय ओमफ्राय जोबथारनायाव रसमलाइनो आरो बाब उदैफ्रानो बेग्रांजोबगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जेनेबा जोंनोबो मोनफैसिगोन आरो एसे मोनफैसिगोन आरो बे एसे मथा आइटेमा मोनफैसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा जानोसै जोङो 8:30 होफैगोन आरो ओमफ्राय लोगोफोर ओंखाम ओंख्रि संनाङा दायो दा बोराइनि पार्टिनिफ्रायनो सफैगोन आरोना जोंहा पार्टि होदों नालाय सानैजों ज' होदों नालाय सासे दङ बेजों ज' होदों नालाय ओमफ्राय दा जोंहा न'खरनिया हरगोन आरो ओमफ्राय दा नै लोगोफोर मोनफैबाय आरो मा होनो बे मामोनलाय जिरा राइस ओमफ्राय बे मा बुस्थु बेगर बियो बेदर आरोना ओमफ्राय बे मा पनिर तरि मा मिथिया आं बेखौ माबासो खोमालै इयो साहि पनिर होननायासो खोमा आरोना ओमफ्राय मिर्चि पक'रा मा होनो मैगं मिक्स सबजि ओमफ्राय बियो पनिर मा होनोमोनलाय पनिर माबा होनदोंमोनलै ओमफ्राय नै बेदर पनिर गोबाब नङा ओमफ्राय मथाया फैबाय आरोना जोंनाव इसिबां मोनग्रोनायखौ हरग्रोबायनो ओमफ्राय गावसोरबो जागासिनो ओमफ्राय बेयाव जेसेबां जाहोदों लोंहोदों बैग्रि बिलाइया जोंनि गोजा आरोना लोगोफोर बेसेबां जादों बेसेबां लोंहोदों बिनि बैग्रि बिलाइया जोंहा होजोबनांगोन आरो उनाव जाखांबाय आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय जानोनो हायासै नै बे बानलुआबो माने 3 हरदोंमोन आरोना पक'रा ओमफ्राय मोनसेखौ आं जाबाय बे मोननैया थाबावबाय आरो साथामनि 3 हरलायबावो बेखौबो ओमफ्राय जाबावासै पनिरा एसे गोथाव जादोंमोन आं पनिरखौ जाबाय बांसिन ओमफ्राय बेदरखौ दरसेल' जादों आरोना लोगोफोरनै ओमफ्राय बे दरबाफोर जादों आरो बाबायाबो जाबाय बेखौ दरबा मामिया माखौ जाखोथाय ओंखाम बेहा ओंखामल' जादों टाइमाबो लामसाम जाबाय आरोना 10ता बारबाय ओमफ्राय बिदिनो जाबाय आंनि ब्लगा ना होमबा लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाय बाय